So hello लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो फिन खनसेबाव आंनि YouTube चेनेलाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै जोंहा दिनै ना सारनो नागिरदों आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि आं भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड जोबजासिम नायलांबानो जाबाय थ' आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै इखौ सारगोन इखौ दाख्लै सारखांबाय नो बेखौनो सारगोन नै दे बरं गोजोन दं दादि दं ने नै देब'मोना जिरायगासिनो खमसे खम नाखौ सारना होनदों नै नो दैया नाया मानै मोनबायमोनरा नै जों ओंखाम जाहैलायदोंमोन नै नास्राय ओमफ्राय ना सिंगि दंमोन न'आव थांगोन ना सिंगिया इलाय बेनो दैया नै गोथौलै एसे सारनो नागिरबाय नै सारदो दे देब' सारैलाय आं दासो जाखांदों ना देब' सिबावबाय ओंखाम जाखांनाया रानगोन लासैनो रानगोन ini gungsa nah keluar sih juga kita dasar lagi tuh ini karena kami dia kau orang jebur kosong lagi jemput itu tahu dia kelas bisa kelas 7 udah kan ya tahu lihat masih bangun di situ ebar 7 moनगोन रा दाव गैया आजो समान बोराय नों देरसिना बे देरसिन आं नै लोगोफोर दैया बेनो बायजों सारसिगोन आरोना सारगासिनो ओरै माखासे आं सारनो हायाखै सारदोंमोन एसे ओमफ्राय मेंबाय दसे मेंनानै दै सारबाय आरोना केन्द्रा दं केन्द्रा नै सारगासिनो ओरै मोनबाय आया masih gidir nih masih gidir matamल' मोनदों आरोना नै नास्राया masih दायो जों ज' सारसिगोन आरोना नै देब'आथ' जायगाया बिदि दोनबाय नङाबा दै खुसिया मोनबानो जायो खुसिया जागोन जों खुसिया गैया जायो मासेसो मोनबानो जायो खुसियाखौ सारगासिनो खुसिया रायजोफोर आं नुनाया नै जोंहा नाया मोनहांबाय खुसिया मासे मोनबाय ओमफ्राय नास्राय दङ नास्राया माथाम जाबाय ने ओमफ्राय फिसा दङ ओमफ्य सिंगि दङ नै आरो दा सारबावगासिनो सार सारखांसिगोन लाबोलाय नाया लाबोलाय आं थांनांखाय माथो नै ना सान्दा मागुर खुसिया नास्राय गोरि नास्राय निस्ला गावगारगारनानै दा
जिबौ दंलाबायो फरायनाय जिबौखौ जानो हागौमोन दा नाया खुसिया आरो दंबावो इयाव र' नुवाखै आरो आंखौ एथ' गोबाव जाबाय मोनालै आरो इयाव मोनसे फुख्रि सारगासिनो आरोना लोगोफोर जोबजासिम नायलांबानो जाबाय नायाथ' बेयाव आरो इयाव खुसिया माथाम मोनबावबायनो बेयाव माब्रै जाबाय खुसिया सान्दा मासेल' मागुर दं 7-8थासो जाबाय दां मागुरा नास्रायफोर दं ओमफ्राय फिसिनाय नङालै माबासो फुख्रियाव थाफैनाय दैजों आरो मोनसे दंबावोहाय आं गोसोखांबाय बोखारला दा खारलाबायगोनसो दाना सुन्दावगोनसो बैनि दैमा फिसा गैथारा नामा इयाव गैथारा दाबो इयाव नाया खम बेयाव मोनदों माथो होनबाबो खुसिया माथाम बेयावबो मोनदों खुसिया माथाम इयाव बैनियाव इयाव माब्रै माखासे बैनि देरसिन माखासेयाव आदांखौ खुसिया ओइनो मासे गोमोन थाङाखै होननानै आलु बुरैदों आइयाव आबैमोन आलु बुरैदों आलु गोजा नामा ए आलु गोजा बुरदों नै मोजां मोजांथार बै आंनिलै जायखिया Hey, salah baru lah itu. Nasan dia tiba ini ya. Nasan dia tiba ini tiga raya. Ini. Nah, dakli kok kamera ngolah lah sih lah. Ini nasa kok pintar tak nak tikus sih bang. Jinna gitu. Saya ni dia jinna naya. Sabar. Ini memang cium. Siang lo bentang macam ni kau. Siang lo apa? Sejak dong bentang itu. Sejak ni. Sejak. Matam. Magura matam lo biau. Ambil biau magura juga. Sini dong masih dia. Cuma apa sih? Oh ini mulai. Magur. Ini mulai magura. Sini magur. Nih kau mau beli yang tu. Sini. Ada orang mau magur. Sana yang gigi ya. Kecil lang kada ya udah. Tatap ya. Này mà nè điệt xem pha hay. Opai. Mana ini? Ya. Sakanani. Sebenarnya nama. Siapa ya? Ini baju sekolah lah, nampak ni berapa orang kita nak aku.
नाया दं आबुरा सानना जानो रोङा जोंसो सारनानै धंस' खालामहोबाय फुख्रिनि नाखौ दुगैसिगोन आदिसुना जासिगोन होनांला दै होनांला जुमा उजा माने ना खुसिया हमनो रोङा इयो थैया इयो दानो थैया दुखु मोनाखै खुगाजों खादां गोदोनायावनो हमदोंबा स' लोगोफोर दिनैनि भिडिअ आं बेखिनियावनो दोननोसै आरोना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन थाबैनो